थांगोन होखानो नाङा माबा मोनसे दायित्व होगोन नों सानदों नामा आं बेहाय दायित्व होनो फैयाखै आं बेहाय फैदों नोंनाव फंनैसो कुइसन सोंगोन नों आंखौ बिलाइ हरनाय न'खरा आंनि न'खर ना मैला गाज्रा हाखर आं बै न'खरनि बिहामजो ना मैला मानो सिरि थाखो मानो सिरि थाखो एन्सार हो नैबे न'खरनिफ्राय आंखौ खारलांबाय नाथाय आं आफानि न'आव सोलिबाय फिसाजो ना मैलामोन बे कुइसननि फिननायखौ मालाबा नङा मालाबाथ' दिनो नांगोन फंबाय नङाबा आं मा होननानै खिथानो आंनि सिनायथिखौ नोंनि सिनायथिया मोनसे नों जुदि बे कुइसनखौ मावो आं बे फैनो हाबोना फंबाय जोब्बाय